हाय लोगोफोर बोसोर गोदाननि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय गिबियावनो दिनै बैसागनि 1 तारिख आरोना लोगोफोर भिडिअखौथ' आङो दिनै होनो हाखानाय नङा गाबोनसो होनाय जागोन खोमा ओमफ्राय बोसोर गोदाननि फुजा होनो नागिरदों आरोना लोगोफोर न'आवनो ओमफ्राय मा होनो लोगोफोर बोसोर गोदाननि बयबो गोसो गोथारै बयबो रंजादों मोसादों आरोना जोंबो मोसानोसै मोजाङैनो बैसागुखौ गाबोननिफ्रायसो मोसागोन आरोना 2 तारिखनिफ्रायसो लोगोफोर अननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय दिनैहाय जों फुजा होगोन बेखौनो नोंथांमोननो एसे देखायनो होनना सानबाय आरोना लोगोफोर अननानै नायलांबाय थाबानो जाबाय आरो गाबोन 2 तारिखनिफ्राय जों मोसागोन आरोना नोंथांमोना नुलांबाय थागोन आंनि चेनेलाव मोजाङै नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौबो दिनै होनबा स्टार्ट खालामनोसै ना लोगोफोर नायलांबाय थादों अननानै नै लोगोफोर फुजा होनाय आराम्भ जाबाय आरोना जोंनाबो आयंआबो दानिसो मोनफैदों सानजौलायबाय आरोना सान्दुङाबो एकदम जाबाय सिलायाव जोंहा गैया नालाय Wah, sister नुदों आंखौ नै लोगोफोर जोङो दा न'आव फुजा होखांजोब्बाय आरोना बेनिफ्राय आइमोनखौ एसे सनमान खालामनोसै आरोना ओरै आमाइमोनबो दं नालाय दख'ना गांसे लाबाय आरोना बिमानो ओमफ्राय हिन्दी ब्लाउस लाबाय आरोना ओरैजाय आं बरनबाय थाला बिदिनो देखायबाय आरोना लोगोफोर दा खुलुमनो थांसै आरोना बैसागु बोथोरनि लोगोफोर लाबाय आरोना बैसागु बोथोरनि एसे सनमान लानोसै आरोना गेदेर उन्दै सनमान लानांगौना गोदान बोसोरावहाय लोगोफोर बेबायदि थांनो ओंखारबाय आरोना थांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय चेनेलाव जाय जाय गोदान अननानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर जों दा थांबाय थानोसै बोसोर गोदाननि एसे खुलुमना फैनोसै आरोना बयखौबो गावबुराया लोगोफोरजों आइमोनहानाव मोनफैबाय एबार खुलुमनोसै आइमोनखौ नै लोगोफोर जों आमाइमोनहानाव मोनफैबाय आमाइमोनखौ सनमान लानो होननानै आरोना ओमफ्राय नायलाय नै मावजिया माबायदि खोनासंगासिनो नायलाय जि आरामनो नायग्लाबावदोंसो
जारला जागोन Wait.